की भारत माता की फोरोंगिरि लोगोसे फरायसा आरो फरायसुलि आरो दिथागिरि बिथांमोनखौ जोङो दिनै मोननो हादों। दा दिनैनि सानखौथ' बयबो मिथिखानायानो दंखायो। बिथां उपेन दैमारि बिथाङाबो दा बावैसो बुंलांदों। दिनैनि सानानो जाबाय भारतनि उदांस्रि सान। 1947 मायथाइनि 15 आगष्टआवहा भारतआ उदांस्रि मोननायमोन बा दिनैसिम 80 बोसोर जालांबाय। दाथ' भारतआ 80 बोसोरबाथ' सासे सुबुंनि बैसोआ जेनेबा 80 बोसोरबा बैसो जायो। दा भारतआ उदांस्रि जानायनि उनाव दायो गिबियाव जेरैमोन दायो मा जालांगासिनो दङ, जौगानायनि लामायाव आगान होगासिनो दङ। दा उदांस्रि होनोब्ला जोङो बे हादरनि उदांस्रिनि खोथायाल' फैया, बेवहा गासै बिथिंनि उदांस्रिखौ बेवहा सोलोंथाइजों लोगोसे गासै जौगानायनि खामानिफोरा दायो गावनि सभरेन पावारनि गेजेरजों भारतआ गावनि आखायावनो बे खामानिफोरखौ मावलांगासिनो दङ। दा बिदिब्ला भारतनि जारिमिनखौ जुदि नायोब्ला बे उदांस्रिया बोसोरसे बोसोरनै बिदि खम समनि गेजेराव जानानै फैयाखै दै। हमनानै ला जेनेबा 200 बोसोर कल'नियेल रुल जिथु भारतखौहा सामलायगासिनो दंमोन। उनावहा ब्रिटिशनि आखायावहा जिथु सामलायजानाय दङमोन, दा बै समाव भारतारिफोरनि जिथु नासयजानाय गादब जानाय बेफोरनिफ्राय गासै बिथिंनिफ्राय उदांस्रिखौ दायो मोननो हानाय जाबाय। लोगोसे उदांस्रि साननि बे भारतनि उदांस्रि साननि गेजेरजों बे मोनसे फिरफिलानि गाहायाव थानानै जों बयबो जाहाथे खौसेनि दिरुंजों खाजानानै, भारतआ खौसेनि दिरुंजों मानो बुंनाय जायो, जेनेबा भारताव गोबां हारिनि सुबुंफोरा थायो। जेरै हमनानै ला बिबार बारियावहा गोबां रोखोमनि बिबार थायो। बेबायदिनो बे गासै हारिजों खौसे भारतआ जाहाथे जौगालाङो, बे बाथ्राखौ जाहाथे बयबो फरायसाफोरा फरायसुलिफोरा गोसोआव लायो आरो बिदियैनो जाहाथे इयुनाव आवगायलांगोन, भारतखौ अनसायनो रोंगोन, गावनि हादरखौ अनसायनो रोंगोन। आं बेखिनि सुंद' बुंनानैनो दिनैनि बे हाबाफारि जिथु उदांस्रि साननि दिनैनि बे बिबुंथि सुंद' हिसाबै आङो बेखिनिखौनो बुंनानै दिनै फोजोबनाय जाबाय। दा